जानोसै जोंहा न'नानि नै आयु जाबायानो नायलाय बाजाराव फैनानै सानदे जाबायानो आसोला आंखौ नेलायलायासै मिथिबायना जानोसै जोंहा बिनानाव थांदोंलै नै चिकेन पक'रा चाउमिन थान्दा जासुलि चाउमिन फैबायानो नै फैलायबाय ओमफ्राय सानडे स्पेसियेल जोंहा बिनानावजों आंजों न'नानि आरो थान्दाया बिहरदो थान्दा माखौ लोंनांगौ बिहर माखौ लोङो नै फैबावबाय माउन्टेन दिउ दिलु जासुलि खायबुसि गोजा कालारा आं लोंफेराखैमोनलै बेखौ मोजां मोना आङो मोननैल' लु जाबाय नानिनि लास्ट थांसिगोन नालाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर नै बेरे फुंजानि सिखारलायबाय आङो बगाजुलि आं बिमा बिफानि न'आव दंफैयो आरो लोगोफोर अखाबो हाबाय थादों नै बोथोरा स्रां स्रां नाथाय अखा हासोदो एकदमबारे दै फै दैयानो गैया माने लोगोफोर नानिया जोंना थांसिगोन आरो बिनानावाहाय ओमफ्राय बेखौ दोनहैनो नागिरदों रङियासिम ओंखायनो आं मैया फैनानै थाफैदों आरो ओमफ्राय दोनलांसिगोन नै 5टा जाबाय बेरे फुंजानि सिखारबाय थांनोसै ओमफ्राय मास मोनसे जाफैबाय गथ'आ ओमफ्राय थांसिगोन आरो दायो दिनैहाय 7:30आवनो ट्रेन दङ अखाबो हाबाय थादों जि बोथोरा नै खान्थाला जोंना जि मोजां थायखादों न' उसुङावनो जि समायनाखा खान्थाला सिखारबाय लोगोफोर बेरे फुंजानि ओमफ्राय जोंहा र' फिथा सावगासिनो दं नानि थांगोननि आं खोन्थाहैनो दै लोगोफोर नोंथांमोना जानो लुबैनाङा दे खोन्थाहैनो र' नै खोमसिथार नै जोंना बिबारा बेवहाय जि मोजां दं आरो नै बेयाव गलाब ओमफ्राय नै ओरैजाय गासिबो बिबार गोजानि जि मोजांनो मिथिया आङो नामखौ बारा नैबे जि मोजांखा नै बिबारा जि मोजां नुखादों बिबार बागान नैबो बिबार बागान आरो बिबार बागान बानायदों गेसायलै ओंखामखौनो जानोसै माथो खोमसि नुखो नै फिथा सावदों बेरलायलायबायसो थांसैलै आब' थांदो लावदुम नालेंखरनि ना सिबिंनि सिबिंनि जायाना थांसै नानिया थ'दो ओइ थादो आं दे गारिया खेव ओइ नानिया थांसै जोंहा खारलायलायबाय नानि लाबाय थानोसै आं गुड मर्निं सन्जिब बाय बाय बगाजुलि होनदो नानि थाङा बेफोरखौ लांफैया सिथा आं थांदों फैसा हरनो रङिया 12 सेन्स जायो दै हरनि माया सेन्स होयो माबाया आपडेट जाफिनो बुरजा हा खोदों खिन्थु जायगाफ्रा दलहा जाजोबो आरो बेफोर हा खोनायखायनो स्वास्थि हस्पिटालावसो फैग्रोबाय नै माया माबानानै ट्रेना लेट जानानै बे मबाइल नाम्बार लाङो नामा खालि आसै ना
हस्पिटाल होनबाथाय बिराद बाखायो आङो सस्ति हस्पिटाल होनबाथाय बैसोर दङ ना दख'ना गानग्राफ्रा जेव थांद' नानि रङिया मोनफैबाय अखा हानायजों दैनो नै नानि नोंनि ट्रेना इयावसो दङ ओरैनो खारलानो जयनिं खालामनांगोनसो बावलायलांबाय मा होनो हलाय नानि थांथ'सिगोन मब्ला हर आं माबानानै होनि आंनि माबाखौ सिगांल' दासिमबो साबस्क्राइब खालामनानै होयो आं बावलायलाङो ना लिंकखौ हरबाय थानो मानो बिदि खालामो माने बिमाफोरनिखौनो साबस्क्राइब खालामनानै होआ दाबो थाबायबावलाय नानि नानि नै गाखोबाय आयौ आं स्टेप गाखोनो हाया बिदि थैगोन आं सानफ्रामबो ओमफ्राय आं बिदि गाखोबाय थाबा सानैजों सेरनै हामगोन आयै हाला थैनोसै आङो नानि हैनो थांग्रोबाय मोनफैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय मा जादों लोगोफोर ट्रेनानो लेटसो नानि र' जे सहैबाबो जि मोजां नुखादों नै बे मोनसे माबाजों फैदों आरो जोङो लोगोफोर अब्ला नानिखौ बिदाय हरगोनसै दै लोगोफोर स्कुलावबो थांनांगौ आंना टाइमा मिलायनाय नङा बेजों नङा थांबावबाय दस्रा खाबारि जोंना स्लिम दे जालाय फोरला फोथाखौनो देलाय जालायाबा फिसालासो आंनि इमान गिदिर फिसाला दं आंहा नै फंबायासो उन्दैसिन फिसालायासो देरसिन आंना आंनि फेभरेट नै कफि बेखौसो लोंगोन आं जायाखैनो जेबो कफिल' थांनोसै नानिया जोंना नै जि मानसिफोर दंखायो आरो थांनोनो नानि इसिनिया जायाखै दहाय अन खालामनायखाय नेगासिनो ट्रेनखौनो माबाय जा थांनोनो मा होनदो बाबायनो थांनो फैसा मोनो जोंनो फैसा हरबाय थानो राजा मानसिफ्रा साख्रि मोनैनि मा जादों बेहा साख्रियाव थांनो बायदों फाग्लासो आंथ' माला साख्रि मोननानै गोजानाव खारनो मोनगोनसो जादों नि अलिपुरदुवारनि उनाव मोनो मामोन दे माबेसो खिथादोंमोन उन्दैयावलायनो आब'आ मा होनो ट्रेननि साखाया गोराना गुरि होनना जि सेरनानै लुबैयोमोन ओमफ्राय खेनसे सेरनानै नायथारबाय आरो गोराना गुरि होननानै माबेसो खिथादों थैनोसै आं लोगोफोर मोनथिबायना गोदो उन्दैयाव जोङो आब'जों उदालगुरियाव थांफाबा आङो बिदिनो ट्रेन नेबाय थादों आरो बिदिनो साइथिङावहाय स्टेसनाव नेबाय थाबाय न'आव फैनो होननानै ओमफ्राय उन्दैमोन नालाय ट्रेन साइथिंखौ बिराद बुरै सानबाय आङो ओमफ्राय आयौ बेयावलाय बोरै बिदि ट्रेन खारो इमान बुरियावलाय होननानै गोराना गुरि होननानै सेरनानै नायनायबाय आरो जि मेम'रि जानानै थाबाय नामा नै बे ट्रेन साइथिंखौहाय देनां फिसा फिसौनो काहानि खिथानो हागोन गोराना गुरि होननानै सेरनाय नायबाय आङो जि बेनो आंना माबा मोनसे पानि जानानै थाबाय आरो जा मिनिखायो आब'मोना दाबो गोसोखांनानै रायखांनानैहाय बाय नानि दे राजिब थांफादो माला साख्रि मावनानै नोंखौ बिदि बिदाय हरनो हागोन आङो आं साख्रि मावालै हो माथो मावगोन आं हाजिरासो मावगोन हाजिरा मावनो जोंना फंबाया सोरबाफोर हाजिरा होबा लेंहरदे लोगोफोर दुनियानि बादुला हरसे सानसे न'आव उन्दुनानै थानायसो हाजिरा मावगोन इयो मावब्रा नोंखौ एबार आं फ्लाइटआवसो बिदाय हरगोन नानिखौ ट्रेनाव हरबा नोंखौ फ्लाइटआव बिदाय हरगोन थांसै मालाय नानिया नै लोगोफोर जोङो थांफिनसै आरो ओमफ्राय माने बिदि जादों जे जोंना लोगोफोर मा होनो
ट्रेना बिराद लेट 12ता ना 11तायावसो ओमफ्राय उफाय गैया दा जोङो फैग्रोबाय सन्जिबजों जों नानिखौ गारबोबाय ओमफ्राय फंबायखौ गारबोबाय आरो नेथ'ना आंना स्कुल दंना स्कुलाव क्लास लानांगौ ओमफ्राय आरो सन्जिबाबो मोनसे बेलेगाव थांनांगौनो खामानि दङ 10तायावनो 10तायानो जाखानोसै नै स्पिड थांनांसिगोन आरो थांबाय आरो इसोर दा थांसिगोन मालाय थांग्रोनोसै जोङो लोगोफोर आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनसै दे लोगोफोर